रादाय मानो सिरि थाखो गोसोनि साननायफोरखौ बुंनानै लाखाजोबदो नङाबा उनाव आन्दायगोनबो बिलाय नों मानो जानला मोनला बाथ्रा बुंबाय थादों नंखाय बाथ्राफोरखौ लानानै नों मानो गोसोआव दुखु लाबाय थायो नंखाय माया नंखाय नाया गुबुननो हरनो नागिरनाया आं बुजिजोब्बाय रादाय आं नोंनि साननायफोरखौ दासो बुजिजोब्बाय रादाय नों अननायनि लैथोआव थब्ल'नानै नायाखै सानस्रिगासिनोसो दङ रादाय नों खनसे थब्ल'नानै नाय अननायनि लैथोआ माबादि दाहार जानानै बुखारनो नागिरगासिनो दं रादाय नोंनि आंनि अननाया बे दाहारजों बुखारजानानै थेर बेथेर जायोबा नों माबोरै थानो हागोन बिलाय आंनि जिउजों समान आंनि हांजों समान नोंनि आंनि अननाया दाबादियाव जुदि सोरबाया सानो जों सानैनि सोमोन्दोखौ गोजान खालामनो नोंनि आंनि नोजोरखौल' हागोन नाथाय नोंनि आंनि जिउनि सोमोन्दोखौ मालाबाबो गोजान खालामनो हानाय नङा रादाय नोजोरनि गोजान जिउनि सोमोन्दो बे मोननै गोरोबनाया जोबस्रांलांनो नागिरगासिनो दङ नों माने एसेबो साननो हायाखै बिलाय नोंसिनिया जुदि जबरदस्ति खालामोब्ला आं मा खालामनो हानो होनबालाय नों आंखौ बावलांसिगोन गोसो गैयाब्लाबोथ' नाजानांगोन ना आं बादि जौ फाग्ला सिगारेट फाग्ला निसा फाग्लाखौलाय सोर बिजामादै फसायनो आरो बिनि सायावथ' आंहा साख्रिबो गैया बेखारबावसो आरो रादाय आरो जेबो दा बुंसै नोंनि आंनि नोजोर आरो जिउनि सोमोन्दोआ बेयावनो थुंगेबाय ओइ बिलाय बिलाय खुलुमबाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंसिनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां प्लेटफर्मनि बागै खोन्थानो नागिरदों जेराव नोंथाङा फुटबल टेनिस क्रिकेट आरो बायदि गेलेमुफोरखौ लाइभ मेट्चजों नायनो हागोन आरो मोनसे मोजां सुबिदायानो जाबाय लोगोफोर बेवहाय नोंनि पासबुक एबा पार्सनेल डिटेलफोरखौ जेबो होनाङा बेवहाय नोंथांमोना खालि मोनसे क्रिप्ट' एकाउन्ट खुलिनानै फिल खालामबानो जायो आरो उइड्र'खौबो गोरलैयैनो खालामनो हागोन नोंथांमोना प्रम' क'डजों हाबोब्ला वेलकाम बोनासबो मोननो हागोन अब्ला माखौथो नायनानै थाखो लिंकआव होनाय प्रम' क'ड RB1XP आव हाबदो आरो नायहैदो गोजोन्थों थाथ'दो मादै नों जेबो जिंगा दासिजाय जावैसोआ नोंखौ मोजाङैनो दोनहैखागोन आयै दा गाबसै आइ नों फैबाय थानो मोनखागोन नों जेबो जिंगा दासिजाय थांदो थां दा गाबसै जावैसोआ नोंखौ मोजाङैनो दोनहैगोन No man's strong, yeah. Oi, no man's strong, yeah. Look. Salah फिसाजोखौ साख्रियालनो हरानो आंनोबा हराखै
नायगौ नों साख्रियाल बिजामादैखौ बेसेबां गोबाव संसार जानो हायो आयौ न'आनो माथो आन्दायलाजोबनायसिमबाय आं बनजारासैलां न'आव दंना गैया मानसियालाय एक्स बिखुनजो आंखौ थगायनानै बे साख्रियालजों ब्लडसो खारलांबाय नायनि बे साख्रियाल हौवाजों बेसेबां गोबाव सान्थि न'खर खुंनो हायो बोसोरथाम बोसोरनै उनावनो आंखौ थगायनायनि फाबा नांगोन दा बियो एसि रुमाव उन्दुहैनाया दंफां सिं सिं एब्रेनानै गय बिगुरनि गिसिब सिबब्लाबो आगोर मोननाय नङा बे हिनजावा एक्स बिखुनजो ओंखारबो आयौ सोर फाग्ला जौ फाग्ला फैलाबायखिसै जोंनावलाय सोर फाग्ला बेलाय ओइ गथ' सोर नोंलाय खुनजोआ नोंनोमोन ना बिसिबां जौ फाग्ला नों बिलाइनि बिमा ना औ माथो जाखो आंनि फिसाजोआलाय नोंनि फिसाजोआ आंखौ थगायनानै ब्लड साख्रियाल हौवाजों थांदोंना नोङो गावनि फिसाजोखौ साख्रियाल बिजामादैनो हरदोंना नों बायदि जौ फाग्लानो हरनांगौमोन नामा मादो नोङो मोजां मोननायनि गोदै बिदैखौ सोबनो मोनफेराखैमोन खोमा बिनिखायनो नोङो मोजां मोनलायनायाव गावस्रालायनायनि दुखु दाहाखौबो बुजिनो मोनाखै जायनि थाखाय नोंनि फिसाजोआ मोजां मोननाय दं होननानै बुंसेयावबो नोङो ब्रा ब्रा बेलेग हौवानो हरबाय माथो ना साख्रि गैया नालाय नोंनो हराखिसै आङो नोंना साख्रि दंबा नोंनो मोनगौमोन ना माथो नायगोन आंबो नोंनि बिजामादैखौ नोंनि फिसाजोखौ बेसेबां गोबाव सान्थियाव दोननो हायो आं जौ फाग्लाखायसो साख्रि गैयै गोरिबनि फिसाखायसो नोंनि फिसाजोखौ मोनासै आंनि नैबे बिखानि गाराया जेब्ला रानगोन अब्ला बे गाराया नोंसिनियाव सनगोन अब्ला मिन्थिगोन दुखुआ माबायदि थाबाय थाजा बेफोरबायदि न'खराव नायनि आङो गोदाव सोराव गथ' जानला मोनला फैलाबायनाय